मोनसे खन्थाइ लिरना लाबोदों जेनेबा मानसिफोरखौ बुजायबाय थास्लायस्लाय खन्थाइनि गेजेरजों बयबोथ' बर' रावखौ मिथियो बुजियो खन्थाइनि रावजों माबायोबा साबसिन खोनायो आरो जोङो आर'जनि गेजेराव गोबां आर'ज गाबो गोबां रोजाबो गोबां रायसनो जोङो बेफ्राव जोंहा बयहाबो गावबा गाव गोसोजों गोथौ आरो गुवार गोसोजों सानथौनि गेजेरजों जों इसोरखौ गाबज्रिनो हायो। हे आफा इसोर बोराइ बाथौ रोजाबो जों नोंनि मेथाइ बाथौजों नोंनि अननाय देंखो गोसारलांथों मुलुग बिखायाव नोंनि मेथाइयावनो मोनबाय जों गोरबोनि मिजिं जिउनि राहा थांना थानायनि थुलुंगा आरोबाव जिउ खांनायनि राहा लामा नोंनो खानगिरि बागिरि जिउ दावहानि दैदेनगिरि सोरां लामा दिन्थिगिरि रोजाबो जों नोंनिनो मेथाइ आफा इसोर बोराइ बाथौ हे आफा नेनानै दं जों नोंनि सिजौ गुदियाव आलारि बाथि सावनानै बायदि बिबार फिथाइ होनानै गोरबोआव मानिबा मिजिं लानानै माब्लाब्ला मोनदांदों नोंनि अननाय माब्लाब्ला मोखां सायर' जानांदों माब्लाबा मेगननि मोदै फुगारनांदों माब्लाबा खुसिजों मिनिग्लाबदों बुजिना मोना नोंनि महिमा भावथिना हमदांनो हाया नोंनि बेले होनाय थेवब्लाबो नेनानै दं सिजौ गुदियाव गोरबो इसिङाव नोंनिनो महरखौ दिदोमै जायगा होनानै नोंनि अराय मोननो हास्थायनाय फिथाइखौ मोनफुंनो बबेबा समाव नाजागोन उथ्रिनो नोंनि बायदि आनजादाव हा दै बार सान अख्रां नोंजोंनो सोरजिजानाय मोनबा गोहोनि गेजेराव थानानै मुलुगनि गुमुरखौ मिथिनो अराय सम आरो मोनसे जोङो माइनावफोरनि खोथा बेयाव फंनैसो लिरदों खन्थाइनि गेजेरजों नों बर'नि माइनाव आइजो दख'ना बिदन लाइगां ब्लाउस आरो गुफुर फास्राजों दिनै जिथु ड्रेस खालामना फैदों आरो गोलाव खानायजों देलायनाय गैयै समायना आइजो खानाया गोलाव बांद्राय देलाया होमबाबो बिराद नायनो मोजां माइनावफोरा गोजोन गुरै मिनिस्लु मिनिनायजों रायजायग्रा आय' बिमा फामि बिबार पद्मिनि आखुथायनि जौद्राया हायद्राया नों बयजोंबो अनसायजानाय गनायजानाय थार माइनाव नोंनि नायनाय थाबायनाय साननाय हनाय आरो मावनाय सिरियै नोजोरबाय नोंनि आखल आखु गासैबो आखाइ आसुगुराव दङ खाफाल गोनांनि जारौ अखाफोर नायखौबा नायदावा थाबायनाय नायखोआ नायदावा थाबायनाय नोंनि आसि गदाय गैया गैया माथो जेरावबो नोंनि सानैखौ निथिनि गेना गोरोन्थि नोंखौ बयबो सुबुंजों सायख'जानाय जात माइनाव आइजो धोरोमसुलि नों गासै सुबुंथिनि मोजांनि थाखाय रावखौबो लामा नाया नों मावनाय गावबा गाव मावफुङो गावनि हाबाखौ गथ' गथाय खांनाय बानाय फोरोंनाय जेरैबो बिथिङाव गुवार गोसोनि अनसुलि आरो रंजा खुसि गोरोबनायनि रावजोंबो नांज्लाया रावनिबो मुं सुनानै सावराया फिसाय सिबिसुलि सैथो सैजोसुलि आरो गियानि न'खर सामलायनो गोरों बाहायनो गोरों आरो बेंनो गोरों नोंनो बाथौ धोरोमनि सिबियारि थार माइनाव बुजिबायना बे खन्थाइनि गेजेरजों माइनावफ्रा माबायदि जानांगौ माइनावनि गियान आखल आखु गाननाय जोमनाय साननाय हनाया माबायदि जानांगौ बे खन्थाइनि गेजेरजों आङो फोरमायनानै होनाय जाबाय ओंखायनो जाहाथे जोङो जेब्लायबो गावखौनो थि खालामग्रोनांगौ धोरोमा गावखौ थि खालामनायसो गावखौ कन्ट्रलाव लाखिनाय जेरै दोनदाल धोरोम दोनदाल होनाय रोंनाय बा रायसननाय मानसि थामहिनबा मानसि हारिया गावखौ इसोरनि खाथियाव गावखौ दबथायनानै दोनदाल होनाय मोसौ बायदि दलद थानानै गावखौ दिदोमै लाखिनानै गियानि जानाय बेनो धोरोम बेनिखायनो जोङो सम लानानै बैसो लानानै धोरोम लैथोआव जों सानस्रिनांगौ धोरोम लैथोआव सानस्रिबासो जोङो गियान